नोंनो आंनि गिबि मोजां मोननाय, नाथाय आंनो बिनानै मोननाय मोजां मोननायखौ नाङा। आं नोंखौ जेसेबां मोजां मोनदों बेखिनिल' मोजां मोननाय नांगौ आंनो। बिनिस्राय बांसिनखौ आंनो नाङा। आं नोंनो 100% होदों, नोंबो आंनो 100%खौनो होबानो जाबाय। आंनो नोंनिफ्राय बिनानै मोननाय मोजां मोननायखौ नाङा। आरो खोथा बाथ्रायावनो नोंनि आंखौ रागा जोंनाय, गुबुननि रागखौ आंनाव दिखांनाय, आं बिब्दिखौ एसेबो मोजां मोना। आं नोंखौ मोजां मोनदों, नाथाय माब्लाबा समाव नोंनि आंखौ मोजां मोननायखौबो आं नंखाय बादिसो मोनो।